गिबिथारावनो आङो गासै बिटिआरनि नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै आरो चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिदों खुलुमगोरदों। नोंगौ दिनै जोंहा मैया गुवाहाटीयाव बबेबा मोनसे हटेलावहाय जोंनि कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफोर आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरजों बबेबा साहा लोंनायावनो ओंखाम जानायावहाय सौग्रावलायनानै मोजां गाज्रि रायलायलायदों। दा बावहायनो गोबां माने मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा बिराद दावराव दावसि जादों जे बिपिएफजों आरो कंग्रेसजों एलायन्स जासिगोन नामा, बा बिपिएफआ इन्डिया एलायन्सआव रायलायनानै क'क्राझार 1 नं लकसभाखौ आवग्रिनानै लासिगोन नामा, कंग्रेसनिफ्राय होनाय नंला नामा, गरजन बिथाङा मोननाय नंला नामा। दा बेबायदि जोंनि वार्कारफोरनिफ्राय खोब दुं हाव हाव गोबां एखे दावराव दावसि जादों जे जों इसेबां खस्थ' खालामनानै दिनै कंग्रेसआव दैखोफिनबाय, दा बावहाय एपीसीसीआ मा खालामनो सानखो। दा बियो नंगौ आं जेरै सिगां होननाय बायदि जे बियो एक्सुवेलि रायलायनाय नङा, बिथांमोनहा हटेलाव लामायाव सामायाव बोरैबा लोगो मोनफ्लांनानै ज' ज' जाजाय सावरायनायसो। दा बेफोरबायदिखौ जोङो बेबायदि साननाङा, खारन पलिटिक्सआ आलदा, पार्सनेल मेटारा आलदा। जों पलिटिक्सआव जेसेबांखि दावराव दावसि गुदु गुदा गावजों गाव बुखिलाया मानो, खिन्थु बेक्तिगत जिबनाव जों रायलायनांगोन, हेन्डसेक लालायनांगोन। दा बेनिसो दा बेखायनो आङो खावलायदों जे जोंनि आसाम प्रदेश कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ, बिटिआर कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ जे नोंथांमोनहा बेबायदि दावराव दावसि जानाङा। आं खबर लाहरबाय जे बेबायदि सावरायाखै, बिथांमोनहा बोरैबा गुवाहाटीयाव मोनसे हटेलावसो लोगो मोनलायदों, बावहाय सावरायदों, दसे ओरैनो जिरायलायदों। दा बेयो खुनु एलायन्सनि बाथ्रा दिनैसिम फैथ'वाखै। दासिमाव कंग्रेसनि जे इलेक्शननि थाखाय मावनाय जोङो बिराद गोबावखासै कंग्रेसनि सोमोन्दै मावनाया, नोंथांमोनहाबो नुबोदों जे मोनसे समाव आङो कंग्रेसआव हाबनाय लोगो लोगोनो 21निफ्राय गोबां जयनिं प्रग्राम लादों। उदालगुरिनिफ्राय, बाक्सानिफ्राय, चिरांनिफ्राय क'क्राझारसिम, क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम थांलाय फैलाय बेबायदिनो जोङो जयनिं प्रग्राम एखमबा 400 जन, एखमबा 500 जन, एखमबा 700 जन, एखमबा 800 जन बेबायदिबो लाबाय थादों। दा बे हिसाबै जोंहा जोंनि ब्लकफोरा गासिबो रेडि जाजोब्बाय। गासै क'क्राझाराव जोंहा 12टा ब्लक दङ, चिराङाव जोंहा 7टा ब्लक दङ, आरो जोंहा बाक्सायाव गासै 6टा ब्लक दङ। बे गासिबो रेडि जाजोब्बाय। बेजों लोगोसे बुथफ्राबो रेडि जाबाय। माखासे एसे एनै मोनसे माबायावहाय ब्लकआव बेबायदिनो 6टा 7टा जोङो हायाखै। बेनि अनगायै जोंना बुथ लेभेलावबो रेडि जाबाय, बिएलएफ्राबो रेडि जाजोब्बाय। दा बे हिसाबै जोङो कंग्रेसआ फैबाय थानाय जे लकसभा बिसायख'थि बावहाय जोङो एखेबारे थियारि जानानै दङ। माबेबा पलिटिकेल हान्जाया कंग्रेसनि थाखाय फेक्टर बिदि दं नामा लकसभा इलेक्शननि थाखाय? डेफिनेटलि कंग्रेसनि थाखाय इउपिपिएलआबो फेक्टर, बिपिएफआबो फेक्टर। खारन नाय बिथांमोना थाखा फैसायै जोंनिख्रुइ बोलोगोरासिन, आरो मानसिनि मावग्रा संखियाबो बिथांमोना जोंनिफ्राय बोलोगोरासिन। खिन्थु इस्युखौ नायदो आरो दिनैनि दिनाव इस्युखौ। दा बिपिएफआ नंगौ कंग्रेसखौहाय गावसोरखौ मदद होजानो लुबैदों। जों गोदो होदोंबो बिथांमोनखौ। तरुण गगৈ साहाबनि दिनावहाय जों बिथांमोननो 17 बोसोर गभर्नमेन्ट दानो होदों। खिन्थु जेब्ला बिथांमोना पावाराव दंमोन, बिथांमोना कंग्रेसखौ एखेबारे नायथाराखै, एसेबो अनसायथाराखै। बे हिसाबै कंग्रेसआ दाब्ले थैथाबनानै थादों। दा आरोबाव बिथांमोना बे समाव जेब्लानाखि बिजेपिआ पावाराव फैबाय, कंग्रेसआव जालदाब गोनां बिजेपिआव थांबाय। दा बेबायदिनो बिजेपिजों थाबाय, दा बिजेपिजों बिथांमोना जोगार जाबाय। दा बेबायदिनो ओजों कंग्रेसजोंहाय बोरै बे एलायन्स जानानै क'क्राझारखौ जों कंग्रेसनि मददजों देरहाहोनो हायो नामा। दा जोङो बेबायदि मोनदों। फारसेथिं इउपिपिएलआबो बेखौनो लादों जे कंग्रेसआ गेलेबा हामगौ, बोरै बे मुस्लिम भटखौ कंग्रेसआ बोनानै लागोन, जोङो बर'नि मेजरिटि भटजों, राजबंशिनि भटजों, बेंगलनि भटजों जोङो थल' ओंखारलांदों। दा बेखायनो दिनैनि जे लकसभा इलेक्सनाव एक्सुवेलि इउपिपिएलआबो कंग्रेसखौ नांगौ, बिपिएफआबो कंग्रेसखौ नांगौ। खिन्थु गोनां बाथ्राया नैबेसो, आङो बिपिएफनि सापर्टार बिथांमोननिसिम बेखौनो खावलायनो नागिरदों, बिपिएफआ दिनै देरहानो थाखाय खोब गोब्राब जागोन, इउपिपिएलआबो देरहानो थाखाय गोब्राब जागोन। बिपिएफआ लुबैदोंबा जे कंग्रेसआ गावसोरखौ समर्थन होथों, थिग दङ, लुबैनायाव बाहाय जेबो हामा थाया, बुजा बुजि मिलायोबा मोजां। खिन्थु बाथ्राया ओरैसो, जुदि कंग्रेसआ 1 नं क'क्राझार लकसभायाव जुदि केन्डिडेट होआब्ला, सिगाङाव जेरै इउपिपिएलखौ फेजेननानै, बिपिएफखौ फेजेननानै जिएसपिआ ब्लड बारलांदों, एबारावबो एखे जागोन। दा ओंखायनो आं खावलायनो लुगैदों जे बिपिएफनि भटार्स बिथांमोननिसिम, इउपिपिएलनि भटार्स बिथांमोननिसिम, जे नोंथांमोना माखौ बेबायदिनो हांखुर जालाबायदों। दा बेखायनो थाल्लायै बाथ्राया बेनोखा जे एबाराव जुदि कंग्रेसआ जुदि टिकेट होआब्ला क'क्राझार 1 नं लकसभायाव बिपिएफआबो देरहाया, इउपिपिएलआबो देरहाया। खारन बर'नि भटआ नंगौ एबाराव बांसिन दङ, थेवब्लाबो 5.5 लाख बा 5 लाखआ थाल्ला गावगोन, मोननैजों गावगोन।
दा बेखाय 60% नान बर' भटफ्रा ज' जायोब्ला बहा नों बिपिएफआ देरहागोन बहा नों इउपिपिएलआ देरहागोन दा बेखायनो आं बेखौसो खावलायनो सानदों जे बिपिएफआ पलिटिकेल पार्टी हिसाबै बिथांमोना गावसिनि पार्टिखौ सब समाय सानगोन इउपिपिएलआबो सानगोन खिन्थु रायजो राजा जायफ्रा समर्थन खालामगोन भट होनानै सोरखौबा देरहाहोनो सानदोंब्ला बे एखे नंखायथार दा बेखायनो नोंथांमोना बिपिएफनि भटार्सफोरखौ आं खावलायनो सानबाय इउपिपिएलनि भटार्सखौबो खावलायनो सानबाय जिहेतु नोंथांमोना नोंसोर गोजायै गेलेयोब्ला देरहाखाया नब कुमार सरनिया नङाब्लाबो सोरबा शब्दराम राभाखौ लाबोनानै बिथांमोना एबाराव केन्डिडेट फसंगोन क्लियार जाथारबाय आं बेखौ मिथिबाय दा बेनि बेलायावहाय नों इउपिपिएलआ नोंसोर देरहायाबा बिपिएफआबो नोंसोर गोजा देरहाखायाबा कंग्रेसखौ समर्थन होदो नोंथांमोननि जानानैबो आं मावगोन खारन गासै बिटिसिनि जानानै बाहाय मा बिपिएफ मा इउपिपिएल मा कंग्रेस जों देरहानाय लोगो लोगोनो जों गासै जोंनि समस्थियाव जा गोग्लैयो बयनिबो मोजांनि थाखाय आङो मावनो राजि दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनजों खावलायबाय जे गोदाव सोराव सानलाबायनानै लाब गैया नोंथांमोना गले गले खननै नाजाबाय दे 10 बोसोर खननैयावबो बिपिएफआ सानदोंमोन जोंनो देरहाथारगोन फुद्दा बोरोथो माथो देरहादिया इउपिपिएलआबो सानदोंमोन जोंनो देरहाथारगोन फुद्दा बोरो माथो देरहाथारदिया नब कुमार सरनयासो ग्राव खननैबो देरहालांबाय एबारबो बेनो जागोन नोंथांमोना जुदि सानोबा गर्जन थिफुदलाया बिराद खुगा देरहाया माया मानो लेक्सार होदों नङा आं थिफुदला नङा इस्युखौ नाय भट पेटार्नखौ नाय बर'फोरनि भटआ 5 लाख सामथिं माइनरिटि मुस्लिमनि भटआ जोंनि लकसभायाव 2,48,000 बिनि उनावहाय थार्ड लार्जेस्टआ जाहैबाय राजबंशी भट बिनि उनावहाय आदिबासी भट बिनि उनावहाय बेंगली भट टटेल भटआ जोंना 13.5 लाख 13.5 लाखआव 11.5 लाखसो फल जागोन दा बर'नि भटआ थुब्ला मोननै गावोब्ला जायहा मुस्लिमनि भटखौ बांसिन मोनगोन जायहा आदिबासीनि भटखौ बांसिन मोनगोन जायहा राजबंशीनि भटखौ बांसिन मोनगोन बर'आथ' मोनथाम गावखागोन कंग्रेसआवबो होगोन बिपिएफआवबो होगोन इउपिपिएलआव होगोन दा आंनि देरहानायनि अंकखौ आं खोन्थानो रायजो राजाफोरनो बर' भटआ मोनथाम गावगोन दे बिपिएफआ एसे बांसिन मोनथों दे इउपिपिएलआबो बांसिन मोनथों थेवब्लाबो कंग्रेसआबो 20% भटखौ मोनथारगोन सियरथार दानिया मुस्लिम भटखौ मुस्लिमफ्रा ओरैबायदिखा नों केम्पेइनबो खालामनाङा दिनैनि तारिखाव बिटिसिटा बेलेग बुस्थु বিপিএফরা আমি বিপিএফকে ভোট দিব বিটিসির মধ্যে আমি ইউপিপিএল দিব কিন্তু এই লোকসভা নির্বাচনে আমি চান্সটা নিবার পাই না আমি জেনে থেনে কংগ্রেসটা দিল্লির মধ্যে বিছরাই ওই জন্য আমি কংগ্রেসকে দিব মেগন মেসেমনানি 70% মাইনরিটি মুসলিম ভোটखौ কংগ্রেসआ मोनगोन दानिया बर' भटआ 20% थाबाय आदिबासिया मानो होनो आदिबासिना मोनथाम इस्यु दङ एक नाम्बार इस्युआ जाहैबाय मैया दाखालि डेभेलपमेन्ट काउन्सिलनि एकर्ड जाबाय फैसाया गैया बोराबनानै दङ बिथांमोननि जनजाति खर'नि इस्यु दङ बिथांमोननि माबा साहित्यनि बाथ्रा दङ बिथांमोननि स्क्रिप्ट नांगौ रमान स्क्रिप्ट बिदों बिथांमोना माबा उरिसानि हल माबा स्क्रिप्टखौ जों नागिरदों दा गले गले थगायनानै दोनबाय थादों ओंखायनो आदिबासि भटआबो बे 1,75,000 भटआ कंग्रेसनाव 1 लाख फैगोन दा राजबंशी भट राजबंशीयाबो एबार गावगोन कारण बिजेपिया बिथांमोननो सेटेलाइट काउन्सिल होबाय फुद्दाबो ओरैनो नामके आवाज ना बाजेटआनो दङ ना अफिसियेल मेटारानो जायो दा बिथांमोनाबो जनजाति खर'न दङ जेबो जाया बिजेपिया गले गले थगायबाय एबार राजबंशी भटआबो गावगोन दा 2 लाखआव जुदि कंग्रेसआ 50,000 मोनोब्लाबो दा बेखायनो एबारनि भटआ कंग्रेस देरहानायनि अंकआ बिराद क्लियारसिन नोंथांमोनहा बिपिएफनि भटारफोरखौ आं खावलायनो सानदों दोंदों बाबा मिसा मिसि देरहायाबो मायाबो नोंथांमोनहा माबालाबायनानै लाब गैया ज' जाजाय फैनानै एखे दामा दामि फैनानै कंग्रेसखौ मदद होदो कंग्रेसनिफ्राय जोङो दिल्लीयाव थांगोन आरो बे बड'लेण्ड हालामावहाय जोङो जाति जनगोष्ठी राव भाषा धोरोम बासिया जासे जोङो डेभेलपमेन्टखौ लाबोगोन कारण जोंनि मेन उद्देश्यआनो डेभेलपमेन्ट जोंनि लाइमोनफोरनो साख्रि बाख्रि नांगौ जोंनि इन्डास्ट्रि नांगौ दिनै आङो बे चिरांनि अन्थाइ खनियाव बेरायजोब्बाय आयौ आं दाखालि होननायखौ बै लावख्रिगुरियाव ये सोना का ये पत्थर नहीं है ये सोना है ये रूपा है ये चांदी होननाया नंमारगौ किलु पल सम्पत्ति चिराङाव किलु पल सम्पत्ति बे बाला अन्थायानो आहाथ' सन्देहआव सोरबा फानखुमा जोब्बाय दां हेमन्तनो खावसे नों जादो सार प्रमदनो नोंबो खावसे जादो आंबो खावसे लानोसै ओरै सेरादार बेदारनो राननानै बहा जोंहा रेभिनिउ मोननांगौ जाखो दा बेफोरबायदि गोदाव सोराव गभर्नमेन्ट गाव गावनि सिपिखौ नायग्रोनाय गाव गावनि फेमिलिखौ नायग्रोनाय बेबायदि लिडारफ्रा दिनै जोंनि हालामाव उन्नति आरो गोजोननायखौ लाबोआ दा बेखायनो बयनोबो समानथाय नांगौबा कंग्रेसनो भट हो एबार कंग्रेसआ दिल्लीयाव गभर्नमेन्ट बानायगोन आरो सारा भारतआवनो जोङो मिलिजुलि इउनिटि इन डाइभारसिटिखौ जों लाबोफिनगोन आरो मोनसे खोथा होनबावनि आङो रायजोफोरनो एबाराव जोङो दिल्लीयाव बोरै गभर्नमेन्ट दागोन आं खोन्थानो एक नम्बर साउथ इन्डियायावहाय 130 जन
एमपि दङ गासै 543 130 जन नाव बिजेपिया 10 जनबो मोना होमबा 120 जना थाखाबाय बिनिफ्राय जोंहा इउपिआवहाय समाजवादी पार्टी अखिलेश यादवजों कंग्रेसजों एलायन्सआ मिलायबाय बिसोर गासिखौबो लाजोबबाय जोंनो 17ता होबाय दे थेवब्लाबो एलायन्सआ फैथों मध्य प्रदेशआव एलायन्सआ मिलिबाय जोंहा महाराष्ट्रआवबो एलायन्सआ मिलिबाय बिजेपिआवबो एलायन्सआ मिलिबाय जोंहा बेंगलावबो एलायन्सआ मिलिबाय दा बेखायनो जोङो बांद्राय मेजरिटियाव देरहानाय नङा एखे थाना थानि 72 बानो देरहायो दा बेखायनो क'क्राझारा ओरैबायदि इम्पर्टेन्ट जागोन जे एबाराव जुदि क'क्राझारनि सिटआ देरहानानै थाङोब्ला बे गभर्नमेन्ट दानायाव बिराद डिसाइडिं फेक्टर जाहैगोन इउपिपिएलआथ' बिजेपिनिखा नालाय दा नोंथांनि जायफोरखौ जों सैया दिनै बिजेपिखौ धोरोम लानानै बासिग्रा राव लानानै बासिग्रा जाति भाषा लानानै बासिग्रा गणतन्त्रखौ डिस्ट्रय खालामग्रा दा सैया नाथाय इउपिपिएलनो होनाय लोगो लोगो बिजेपिनो होनाय जाबाय दा बिपिएफआबो बेनो जागोन दा बिपिएफआ सासेल' एमपिआ बहा गभर्नमेन्ट दाहैगोन दे दायाना दा बेखाय खनसेबाव खावलायनो सानदों एबार इन्डिया एलायन्सआव राहुल गान्धीयानो प्रधान मन्त्रि जागोन बेखायनो नोंथांमोना जयैनो गोरोन्थि खालामाजासे कंग्रेसनि भट होनानै कंग्रेसनि केन्डिडेटखौ देरहाहोदो बिपिएफ आरो इउपिपिएलखौ डेलि जयनिं प्रग्राम हाबाफारि लानायखौ जों नुदों नैबे फैबाय थानाय बिसोरहा एमपि बिसायख'थिनि थाखाय बिथांमोननि बे जयनिं हाबाफारि लानाया बेसेबांसो साक्सेसफुल महर मोनगोन बेखौ नोंथाङा ना बे जिनिसा जोङो गुबुन स्टेटनि गुबुन रायजोनिखौबो एसे नायनांगोन आरो जोंनिजोंबो जों तुलना खालामनांगोन जे सिगांफ्रावबो बेबायदिनो गोबां जयनिं जादों इउपिपिएलआव एमपि इलेक्सननि सिगां जयनिं जादों इउपिपिएलआवबो जयनिं जादों खिन्थु बिथांमोनहा देरहायाखै जे दाना ओरैबायदिसो जयनिंआ साधारन मानसिफ्रा सब समय गोजावबाय थाखायो बिथांमोनहा जेरावहाय सुबिदा मोनगोन बेहाय जयनिं जागोन जों मैया दाखालिसो नैबेहाय जोंनि तुलसिबिलनि अफिस खाथियावहाय इउपिपिएलनि जयनिं प्रग्राम जादों बिथांमोनाव 1000सो जयनिं जादों जाहैदों दा जोंनिनो अफिस खाथि नालाय ओमफ्राय माखासे सांबादिकफ्रा थांदों सोंहैदों जे नोङो बबे पार्टिनिमोन आं ओरैनो दङ जोङो इउपिपिएलआव जयनिं जादों दा मानो जयनिं जादों 300 थाखा होयो 500 थाखा होयो औ इउपिपिएलआव जयनिं जायोबानो 300 थाखा होयो 500 थाखा होयो बिपिएफआवबो जयनिं जाबानो 300 थाखा होयो 500 थाखा होयो आं खोन्थानि कंग्रेसआ दिनैहाय जुदि 300 थाखा आरो 500 थाखा होयोबा जों सानफ्रामबो 1000 जयनिं जाहोनो हायो दा बै भटार्सफ्रा जाहैबाय फ्लटिं भटार्स बिसोरो जे नोंनो गाबोन भट होथारगोन बिनि जेबो गोरोन्थि गैया दा बेखाय बे जिनिसखौ माखासे समावहाय जोंनि लिडारफ्रा गोरोन्थि खालामो जे जोङो सब समाय जोंनि भटार्सफ्रा रोंगौथि गोनां भटार जानांगौ जोंनि साननाय हनायफ्रा थोंजों जानांगौ जानला मोनला फैसाजों मानसिफोरखौ लब देखायनानै जोबनायावहाय नोङो जेबो फिथाइ थाहैया दिनै नोङो बिपिएफआ गावसोरनो गिनांदों मोनसे समाव बिसोर गिलु बालु फैसानि गेम गेलेजोब्बाय दिनै बे जिनिसा बेमार बायदि जानानै थाबाय दा बेखायनो अबेबा जिनिसखौ जोङो साबधान होनाया मोजां नायै जोङो मानसिफोरखौ जयेन जानो हायोबा जाया मावनो हागोन बेफोर आलादा खोथा खिन्थु बे साधारन कमन मानसिफ्रा बिसोरो दिनैनो इउपिपिएल गाबोननो बिपिएफ समफोरनो कंग्रेस बे जिनिसा गिदिंबाय थादों दा बेखौ लानानै बिथांमोना जयनिं सेरेमनिखौ खालामबाय थादों ओंखायनो आं बे एसेबां नैबे एमपि इलेक्सनाव गोहोम होगोन बायदि सानाखै नोंथाङा जुदि गमामायैनो जुदि देरहानो थाङोब्ला नोंथाङा नोंथांनि गिबि मावनांगौ हाबाया माखौ मावनांगौ होननानै नोंथाङा सानो आंनि गिबि मावनांगौआ बेनो एक नाम्बाराव जोंनि सिनस्रिया जाहैबाय आबाद जोंनि सिनस्रिया आबाद नालाय जोङो आबाद फोथारावहाय दै मोनदोंना मोनाखै जोङो बेखौ नायनांगोन बेनिफ्राय जोंनो कारखाना नांगौ दा नोङो चिरां बायदियाव नोङो गिदिङोब्ला गिलु बालु गय जोंनि गया गासैबो बायजो रायजोआव थांजोबो दा गयनि प्रसेसिंखौ जों बाहायनो खालामनो हायो आरो जोङो बाहाय माबा उद्धब कारखाना मावनानै जानो हानाय बेबस्थाखौ खालामनो हायो आरो बेनिफ्राय औवाया नोङो तामिलनाडुआव सौहैयो पेपार मिलावहाय अन्ध्र प्रदेशआव सौहैयो पेपार मिलावहाय दा जोंनियावनो जुदि खालामबा बड'लेण्डआव बाहायबो नों हाजार मानसिया बाहाय थांनानै थानो हायो दा बेफोरबायदि जादों दा नोङो अन्थाइआबो जोंना बालाय रायजोआव सौहैजोबो दा जायखिजाया मानो जोंनि मावनांगौआ जाहैबाय गिबियावनो जोङो आबादखौ जोङो बुथुमनांगोन कल कारखाना मावनानै जानो थानो हानायखौ जों नायनांगोन बिनि उनावहाय इडुकेसनखौ जोङो सोलायगोन इडुकेसना फरायनायनि नामाव फरायबा जाया स्कुल कलेज इउनिभारसिटि पास जाबा जाया जोंनि फरायनाया स्किल गोनां आरो रोंगौथि गोनां मोनसे फरायनाय जानांगोन अब्लासो जोंनि गथ'फ्रा माने हाइ स्कुल पास जाबानो गावबागाव बेबस्था लानानै जिबन जापन खालामनो हागोन दा बे सुबिदाखौ जोङो होनांगोन आरो मा आङो गिबियावनो बेखौनो सानदों जे जोंनि साख्रि बाख्रि गथ'फोरनो जोंनि लाइमोनफोरनो नांगौ आरो बेनिफ्राय जोंनि आबाद फोथारा जे जोंनि आबादा मेन बुस्थु बिराद इम्पर्टेन्ट
जोंनि इण्डियानि तुलनायाव दिनै गुबुन गुबुन फिसा फिसा रायजोफ्राबो जोंनि बिराद सिगां टेक्न'लजिया गोजौ जाबाय दा बेफोरनि बेब'स्थाखौ खालाम क'क्राझाराव लासिंसिं दिनै नायोबा मोनसेबो कल्ड स्टरेज गैया कल्ड स्टरेजआ मा बुस्थु जेब्ला जोंनि आबादा सारप्लास जायो बेखौ जोङो कल्ड स्टरेजआव दोननो हायो दा दोनथ'बायनोबो गैया दा बेखायनो मा जोंनि मेक्सिमाम आबादा बेंगलनिफ्राय फैयो जोंनावनो जुदि आबाद मावनो हायोबा बुरजा एमाउन्टनि आबाद मावनो हायोब्ला जोंबो जोंनि मानसिफोरनो आसामाव जोङो मालायनिफ्राय लाबोब्ला साप्लाय खालामनो हायो दा बे बेब'स्था गैया दा बेबायदि थासारियावहाय नोङो फारसेथिं साख्रि बाख्रिबो गैया आबाद मावनायनि बेब'स्थाबो गैया जोंनि मानसिफ्रा बाहाय बोरै थांनानै थानो हागोन दा बे जिनिसखौ जोङो नायनांगोन